फैलायबाय दिनै बोरमा हमनायाव दा बुरिया जागासिनो नै बोरमाफ्रा आरो आंना नै सिगांनि लावखार एक्टरा फैफिनबाय दिनै सिगाङाव थानाया बेनोमोन दिनै लाना फैफिनबाय बेखौ आरो सासे दंबावो ओइ बेखौ बारा हास्लाबा बियो फिसाद्राय आरो नै बिराद हाँ उठाइदिएको त यसलाई आरो सासे मोसौ लांफैदों रायलायनो रोङा बियो हा अ पुऱ्याइदिन्छु यसलाई है छोक्दिन यसलाई लिएर आएको मोरालाई है कुन चाहिँ अघिको अगाडिको हो त घरमै थियो घर यताउता डुल्दै डुल्दै मोरालाई यो पनि रङ्गिया कि कहाँ गएको थियो अरे